बिटिआर नि सीएम बिथां जोंनि यूपीपीएल नि आफादगिरि मानव गेदेर प्रमद बर' सारनिसिम थोंजोङै जों बे कुइसनखौ जों सोंहरनाय जायो। जा बिथांमोना पार्टीनि जानानै केस जाबोबाय बा केस जानांबाय बिथांमोननि केसखौ दिनै जोंनि पार्टीयानो जा बा सोरबा EMGM आनो जा दिनैसिमबो बिथांमोननि केसखौ मानि थाखाय बेबस्था लानाय जायाखैसै बा मानि थाखाय बिथांमोननि केसनि बागै जेबो सावरायनाय जायाखैसै। बिथांमोननि केसा दा पार्सनेलि जानानै थाहैबाय। बिथांमोना दिनै बै केसनि थाखाय बिथांमोना दाउ अमा फाननानै मोसौ बोरमा फाननानै बिथांमोना दिनै निजिनि केसाव निजिनि केसखौ हाजिर जाहैनो गोनां जादों। बा जोंनि मुसलपुर समस्तियाव थानाय CWC बिथांमोनानो जा जोंनि समस्याखौ A to Z मिथिनानैबो दिनै बिथांमोना मिथियै बादि जोंखौ गारसोनानै बा गादबनानै दोनदों। थांनाय PCDR समनिफ्रायनो सासे मुसलपुर ब्लक लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आंबो मुसलपुर समस्तिखौ दैदेनबोदोंमोन। थांनाय 2020 सनाव जोङो जोंनि यूपीपीएल हान्जाखौ सरकाराव लाबोनो हादोंमोन। नाथाय जेब्ला जोंनि सरकारा 2020 सनाव यूपीपीएलआ सरकाराव फैयो बै दिननिफ्राय जोंखौबो कुनु रिजन गैयालाबासिनो कुनु मोनसे इनफरमेशन गैयालाबासिनो जोंनि बिबानखौ सेफायनानै गुबुननो दिनै बिबानखौ होनाय जादों। जोङो जिहेतुके थांनाय 20 सननिफ्राय सरकार फैनायनि उननिफ्राय दिनैसिम जोङो जिहेतुके डास्टबिनावनो थाहैबाय बा जोङो गारसोनानै दोनजाबाय। फैगौ आगस्ट दाननि गेजेराव जोङो खमैबो जोंनिफ्राय 330 निफ्राय 350 न'खर जोङो यूपीपीएल दोलोनिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो। जे जोंनि मुसलपुर समस्तियाव मानि थाखाय दिनै डाबल कमिटिफोरा जानानै दङ। प्राइमारि कमिटिफोरा दिनै जोंनि गेजेराव मुसलपुर ब्लक हिसाबै जोंना 12टा प्राइमारि, किन्तु जोङो दिनै नुनो मोनदों मा 24टा प्राइमारि जोंनियाव जानानै दङ। गिबियावनो बिटिआर नि गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाहैबाय। जों दिनै प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जों बेहाय नोंथांमोना नुगासिनो दङ जों जाखिनि बिथांमोना जों जिरायनानै दङ। जोङो थांनाय 2014 सननिफ्रायनो बा 15 सननिफ्रायनो PCDR समनिफ्रायनो जोङो यूपीपीएलआव गोख्रों भाबै नांथाबनानै थांनाय 2020 सनाव जोङो जोंनि यूपीपीएल हान्जाखौ सरकाराव लाबोनो हादोंमोन। नाथाय गोबां दुखुनि बाथ्रा बेनोदि सरकाराव फैनायनि उनाव जा बिथांमोना गोबां खस्थ'जों सरकारखौ लाबोदोंमोन बिथांमोनखौ दिनै नापात्ता खालामनानै बा आंबो थांनाय PCDR समनिफ्रायनो सासे मुसलपुर ब्लक लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै आंबो मुसलपुर समस्तिखौ दैदेनबोदोंमोन। नाथाय जेब्ला जोंनि सरकारा 2020 सनाव यूपीपीएलआ सरकाराव फैयो बै दिननिफ्राय जोंखौबो कुनु रिजन गैयालाबासिनो कुनु मोनसे इनफरमेशन गैयालाबासिनो जोंनि बिबानखौ सेफायनानै गुबुननो दिनै बिबानखौ होनाय जादों। कुनु रिजन गैया बा कुनु इनफरमेशन गैया। दा पार्टीयावथ' बिदि बधय सिस्टेम बधय गैयामोन खोमा। नाथाय माबायदि सिस्टेमै जोंखौ दिनै बिदि कुनु इनफरमेशन गैयालाबासिनो बा कुनु मोनसे जोंनिसिम कुनु मोनसे रिजन गैयालाबासिनो दिनै माबायदिहै जोंखौ बिदि फज'नानै दोनखो बेखौ जोङो जोंनि गोसोनिफ्राय बा आंनि गोसोनिफ्राय आङो जोंनि डिस्ट्रिक्टआनो जा बा जोंनि CW आनो जा बा जोंनि बिटिआर नि CEM बिथां जोंनि यूपीपीएल नि आफादगिरि मानव गेदेर प्रमद बर' सारनिसिम थोंजोङै जों बे कुइसनखौ जों सोंहरनाय जायो। आरो लोगोसे बेखौ जोङो दिनै बे कुइसनखौ जोङो सोंनो नागिरदों जे जोंनि मुसलपुर समस्तियाव मानि थाखाय दिनै डाबल कमिटिफोरा जानानै दङ। दिनै ब्लक कमिटिखौनो होन बा दिनै प्राइमारि कमिटिखौनो होन बा दिनै बुथ कमिटिखौनो होन दिनै जोंनिया ब्लक कमिटियाबो मोननै बादियै जानानै दङ दिनै। आरो प्राइमारि कमिटिफोरा दिनै जोंनि गेजेराव मुसलपुर ब्लक हिसाबै जोंनिया 12टा प्राइमारि, किन्तु जोङो दिनै नुनो मोनदों मा 24टा प्राइमारि जोंनियाव जानानै दङ। बेफोर मानि थाखाय दिनै जानो मोनखो? आरो जोंहा मोनसे
जोंनि गेजेराव मोनसे आरो ओरैबायदि थांनाय 2020 सनाव जे जा बिथांमोना इउपिपिएल नि जानानै जा बिथांमोना पार्टीनि जानानै केस जाबोबाय बा केस जानांबाय बिथांमोननि केसखौ दिनै जोंनि पार्टीयानो जा बा सोरबा EMGM आनो जा दिनैसिमबो बिथांमोननि केसखौ मानि थाखाय बेबस्था लानाय जायाखैसै बा मानि थाखाय बिथांमोननि केसनि बागै जेबो सावरायनाय जायाखैसै बिथांमोननि केसा दा पार्सनेलि जानानै थाहैबाय बिथांमोना दिनै बै केसनि थाखाय बिथांमोना दाउ अमा फाननानै मोसौ बोरमा फाननानै बिथांमोना दिनै निजिनि केसाव माने निजिनि केसखौ माने हाजिर जाहैनो गोनां जादों दा दिनै बेफोरो मानो बिदि जानो मोनखो बेफोरनि सोंथिखौ जोङो थोंजोङै जोंहा BTR नि गोनां प्रमद बर' सारनिसिम जोङो बे सोंथिखौ सोंहरनाय जायो मानो होनोब्ला जोंनि बे गासै समस्याखौ दिनै जोंनि मुसलपुर समस्तिनि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल आनो जा बा जोंनि मुसलपुर समस्तियाव थानाय CWC बिथांमोनानो जा जोंनि समस्याखौ A to Z मिथिनानैबो दिनै बिथांमोना मिथियै बादि जोंखौ गारसोनानै बा गादबनानै दोनदों जायनि जाहोनाव जों दिनै ससियेल मिडियायाव जोङो फैनो गोनां बाध्य बिनि आगोलाव जोङो जोंनि मुसलपुर समस्तिनि गोबां माने टप लिडार बिथांमोनखौ जोङो रिक्वेस्ट खालामदोंमोन जे जोङो जोंनि आफादगिरि मानव गेदेर प्रमद बर' सारजों जोङो जोंनि समस्यानि बागै जों सावरायनि होनानै जोङो बिथांमोनखौ जोङो एपइन्टमेन्ट लाना होनो थाखाय जोङो रिक्वेस्ट खालामदोंमोन नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि बे रिक्वेस्टखौ बिथांमोना माने जाफुंसार होआखिसै जायनि बिनिमयाव जों दिनै बिदि ससियेल मिडियायाव फैनानै जोङो जोंनि प्रब्लेमनि बागै जोङो बुंथिनो गोनां जादों बेनि थाखायनो जोङो जे जोंनि जिखिनि जोंहा प्रब्लेम जानानै दङ बे प्रब्लेमखौ दिनै जोङो बे प्रब्लेमनि सलिउसन गैयिनि थाखाय जोङो दिनै बेखिनि जथुमाखौ बा जोङो जनो गोनां जादों आरो फैगौ दिनाव जों ओरैबायदि मोनसे डिसिसन लानो गोनां जादों जे जोङो जिहेतुके थांनाय 20 सननिफ्राय सरकार फैनायनि उननिफ्राय दिनैसिम जोङो जिहेतुके डास्टबिनावनो थाहैबाय बा जोङो गारसोनानै दोनजाबाय गतिके जों गारसोना दोनजास्लायस्लाय बा जों डास्टबिनाव थाबाय थास्लायस्लाय जोंबो मोनसे जोंनि फिउचारनि थाखाय अल्टारनेटिभ मायबा मोनसे जोङो सुबिदा जोंबो लानायनि जोंहाबो मोनसे खोथा दङ गतिके जोङो ओरैबायदि जोंनि गेजेराव जोङो गासैबो जोंनि कर्मिफोरजों जों सावरायनानै मोनसे जोङो रोखा जोङो डिसिसन लानाय जोङो जाहैखाबाय जे फैगौ आगस्ट दाननि गेजेराव जोङो खमैबो जोंनिफ्राय 330 निफ्राय 350 न'खर जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो मानो होनोब्ला बिथांमोननि जिखिनि आकांक्षा बा जोंनि जिखिनि कर्मिनि एक्टिभ कर्मिफोरनि जिखिनि मावनाय दांनाय बे मावनाय दांनायनि सायाव जाखिनि जोंनि सरकारा बा इउपिपिएल हानजाया लानांगौमोन बेखिनि स्टेपखौ लानो हायैनि थाखाय जों दिनै बा जोंखौ नासयना दोननायनि थाखाय जों दिनै बेखिनि स्टेपखौ जों लानो गोनां बाध्य गतिके जोङो बेखौनो दिनै नोंथांमोननि थ्रुयै जोङो फोरमायथिखानानै होनाय जाहैखाबाय जे जोङो फैगौ आगस्ट दानाव आं आरो खेबसे बुंबावदों जे 330 निफ्राय 350 न'खर जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय जोङो रिजाइन होनो जोङो थांगासिनो दोङो